हेलो लोगोफोर, आंनि बे चेनेलाव नोंसोरखौ फिन बरायफिनबावबाय। जों दिनै सावरायनो नागिरदों मैया हराव मिरु सरकारा माखासे जिल्लाफोरखौ रेड, ग्रीन आरो व्हाइट जनाव फोसावदों। जोंनि भारत हादराव मिरु सरकारा गं 170 जिल्लाफोरखौ रेड जन हिसाबै मैया हराव फोसावनानै होनाय जाबाय। बेनिनो आसामाव गं 5 जिल्लाफोर दङ। बे जिल्लाफोरा रेड जनाव गोलैयो। बे जिल्लाफोरनि मुंफोरखौ जों मिथिना लानि। बे जिल्लाफोरनि मुङा जाहैबाय फारियै धुबरी, गवालपारा, नलबारी, गलाघाट आरो मरिगाव। आरो नन हटस्पट डिस्ट्रिक्ट हिसाबै व्हाइट जन हिसाबै मिरु सरकारा गं 209 जिल्लाखौ सायख'नाय जादों। आसामनि गं 9 जिल्लाफोरा बेहाय दङ। बेफोरनि मादाव बे जिल्लाफोरनि मुङा लखिमपुर, कामरुप मेट्र, कामरुप, कामरुप ग्रामीण, करीमगंज, साउथ सालमारा आरो हाइलाकान्दि। आरो माखासे आद्रा थानाय जिल्लाफोरखौ मा होननानै फोरमायदों मिरु सरकारा, बे जिल्लाफोरालायनो ग्रीन जन जाहैबाय, ग्रीन जन डिस्ट्रिक्ट। रेड जनाव मा जाहैगोन, गासैबो दखान, बेंक बेफोरो मा जाहैगोन, बन्द थाजोबगोन। मानो थाखाय? मानोना बेहाय मा जागोन, बांसिन इनफेक्टेड माने मा कर'ना भाइरासनि बेरामिया जोबोद गोबां जानायनि थाखाय बेहाय गासैबो क्लस जाजोबगोन आरो मा मेडिकेलाल' अन जागोन। 2 नम्बराव दङ व्हाइट जन। व्हाइट जननि ओंथिया फोरमायदों मा, नन हटस्पटनि ओंथिया माखौ फोरमायो, जाय जायगायाव मा कर'ना भाइरासनि बेरामिया एसेल' दङ, बैफोर जायगाखौ मा होनना फोरमायदों, व्हाइट जन होननानै फोरमायदों। आरो बेहाय मा हस्पिटालफोराल' खुलिनाय थागोन आरो मा बेंकफोराबो खुलिनाय थागोन। लास्टआव दङ ग्रीन जन। ग्रीन जना ओरैबायदि जाहैबाय, बे ग्रीन जनाव गासैबो खुलिनाय थागोन। अफिस, माबा माबि दखान, गेलामाल दखान बेफोर गासैबो खुलिनाय थागोन। ना बेदर बेफोराव मोनजोबनाय जागोन। जायनि डिस्ट्रिक्टफोरा ग्रीन जनाव गोलैयो बेहाय मा सिन्था खालामनांगौ गोनांथि गैया, बेंक, पस्ट अफिस गासैबो खेवजोबगोन। स' दिनैनि भिडिअ बेखिनियावनोसै। आसा खालामबाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन।